हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दाखालि बुंदोंमोन आं माबा मोनसे क्लास लागासिनो दङ स' आं बेखौनो नोंथांमोननो दिनै दिन्थिनो सानबाय ओमफ्राय अखाबो हागासिनो दं साथाखौबो बोराया लांबाय ओमफ्राय आं आन्टि लाहानाव बिनाय नायनोसै मोनो ना मोना स' नायलांदो नोंथांमोना आं मा क्लास लादों दे थुदो ताला मारिनोसै रावबो गैया नालाय न'आव मारिखांबाय ताला साथा बिनोसै आंलाय अखा हाबाय दंनायनिफ्रायनो जोंना एसे अखा हाबानो लामाया दै जाजोबो सिखारदोंना सिखारा मालाय एसे गोबाव गोबावजों सिखारो आन्टी साथाखौ मोनबाय आङो नै आन्टि लाहानि साथा ओमफ्राय नायलाय एसे अखा हाबानाय स' जि लेथ्राखा दैयाबो साफा नङा आरोना बारा गोजान नङा क्लास माने स्कुलखौनो होननांबाय नायलाय दैमासो जाजोब्बाय नै लामायानो दाख्लैथ' आरो जा जादों दिनै एसे खम बै सबसे गोजौसिन नुहुरनाय बिल्डिं ना बे बिल्डिंआवनो आरो क्लासआ जोंना एसे लेटसो जाबाय आंहा ओंखारनायावनो साथा बिनायावनो गावहा साथा गैया नालाय मालायनि साथा ओइनो आरो जों थानायाव बैयावनो ओमफ्राय बारा गोजान नङा खाथि जास्ट 3 मिनिटसोल' लायो आरो रुमनिफ्राय साथाखौ मोनबाय माने दैयाबो जा लेथ्रा ना सोरनिबा ड्रेन माबा माबि बिदि जोंनि गामिनि बायदि साफा दै नङा आरो बेयाव स' थांबाय थानोसै आं अखा हादों लामायाबो दै गोजा एसे उसुबिदा जायोना आं थांनानै खिथानोसै नोंथांमोननो स' नोंथांमोना दसे नेथ'दो गेट मोनबाय मालाय फैजोब्बाय खोमा थांफिननोसै गेटआव इयाव माने गेट खुलिनानै दोननो हाया आरो मोसौफ्रा हाबलाबायनानै माबायो आथिं सुनोसै थिंखल दङ एसे लेथ्रा दैयावनो दरजायाबो मारिनोसै थिंखल दङ आथिं सुनोसै एसे दैया लेथ्राथारना आथिं सुवाबाबो जायो खिन्थु बिराद दै लेथ्रा जायोना ओंखायनो नालानि दै फैनाय ना आथिं सुखांबाय स' नोंथांमोना दसेनि उनावनो नुसिगोन आं मा क्लास लादों ना थौदो नै साथाखौ बावलांबाय आंहा दा सोरबा लाना थांबा मा जागोन जोंना सेकेन्ड फ्ल'राव आरो माने न'आवनो जायो आरो क्लासआ सेकेन्ड फ्ल'राव मालाय फैजोब्बाय खोमा आंहासो लास्ट खोमा 10ता बारबाय 10तानिफ्रायनो स्टार्ट जायो क्लासआ फैयाखै रावबो ओमफ्राय नै माबा फुजा जादों नामाथाय साथाखौ दोनसै ओमफ्राय मा जाखो मिथिबायना क्लासआनो बन्दसो आं माने मेसेज हरना दोनदोंमोन मेमा ओमफ्राय आं नायाखै माने फुंनिफ्राय खामानि मावै ना टाइम मोनाखैना आं नायनोनो सम मोनाखै स' दिनैबो जानाय नंला ना गाबोन फैफिनसै गाबोन दिन्थिनोसै ना थौदो न'आव थांफिननोसै दा हांसोफोरानो मालाय जा मोजां मोनथारदों मोनफैबाय जोंना न'आ
बे मोनसे गेटआ आरो जोंना ओरैनो लेथ्रा खालामनो थांबाय जि हाखु दाखु थांगलायदों आं बेखौनो लेट जाबाय होननानै मानो होनोब्ला फुङावबो मा होनो इउटिउबाव माने भिडिअ आपल'ड होबाय बोरायखौ ओंखाम सोंखाम जाहोहरनानै डिउटियाव हगार हरबाय ओमफ्राय जि हाखु दाखु ओंखारनानै थांगलायबाय ओमफ्राय हनै गिदिंनासो फैफिननांबाय आं माने वाट्सएपखौ आं नायाखैनो माने दिनै दाङाखैनो आरो अनखौनो खालामना नायाखै सरि रायजोफोर नोंथांमोनखौ थगायनाय बायदि जाबाय आङो ओमफ्राय मा होनो आं नेक्स्ट ब्लगाव आं सियर दिन्थिगोन आं मा क्लास लाबाय दं नेथ'दो नोंथांमोना ना गाज्रि दा मोनसे आंबो मिन्थिया माने मिन्थिनायबाथ' आं थांखानाय नङामोन ना बाय बाय रायजोफोर आरो थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअ दे बाय बाय